एम्फौ फिसिनाय आरो गलाय-मोनदेर आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों बाक्सानि सा 10 आइजोफोरा। एम्फौ फिसिनाय आरो गलाय-मोनदेर आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों बाक्सानि सा 10 आइजोफोरा। गावसुंथा हान्जानि गेजेरजों बै आइजोफोरा बोसोराव खामायनो हादों गोबां लाख रां। माइनावस्रि गावसुंथा हान्जानि गेजेरजों बै आइजोफोरा गावसोरखौनो मुखुब लाखिदों एम्फौ फिसिनायाव। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना सेरनि दारागावआव 2018 मायथाइयाव दादोंमोन माइनावस्रि गावसुंथा हान्जाखौ। गामिनि महिमा रामसियारि, हिमानि मोसाहारि, पुर्णिमा बसुमतारी, सन्जिता दैमारि, रेंकु बर', रुपादि ब्रह्म, सबिता बर', जारौ मोसाहारिया गावसुंथा हान्जाखौ दानायनि उननिफ्राय लान्थ्रि जयै एम्फौ फिसिनायजों लोगोसे इन्दि खुन्दुं दिहुनबोगासिनो दं। थांनाय 5 बोसोरानो लान्थ्रि जयै बै आइजोफोरा एम्फौ फिसिनानै गोबां रां आरजिनो हादों। बे रोखोमनो बे बाराव गलाय-मोनदेर आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों बैसोर आइजोफोरा। सबाय आरो थास' आबाद मावनानै दिन्थिफुंनो हादों आबाद हारिमु। आइजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला एम्फौ आरो इन्दि खुन्दुं फाननानै बोसोराव गोबां रां खामायनो हादों। गुबुन फारसे बे बाराव सबाय, सिबिं आरो थास'निफ्रायबो गोबां रां मोननो हागोन। आथिखालाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखैब्लाबो सिमना ओनसोलनि बै आइजोफोरा दिन्थिफुंनो हादों गावनि आथिङाव गसंथानो हानायनि नंगुबै बिदिन्थि। माइनावस्रि ग्रुप आरो जोङो दर्शन ग्रुप दङ। दर्शन ग्रुपआव जोंना महिमा, बिनि उनाव सन्जिता, पुर्णिमा, हिमानि, जारौ, मलिका, रेंकु, सबिता बेखिनियानो। बे ग्रुपखौ जोङो दासो गोदान फार्स्ट खालामदों आरो दर्शन ग्रुपखौ। फिनायाथ' जों फिबायानो थायो, निजा निजा न'खराव फियो बयबो, खिन्थु जों ग्रुप लालायनानै बेफोरबायदि दालायाखैमोन आरो। बे एम्फौखौ जोङो लाखायो 4, 5 बिदि लोगो नांना लाखायो, खिन्थु जों ग्रुप दालायनाय जायाखैमोन। एबारसो फार्स्ट जों ग्रुपखौ दाबाय, खिन्थु जों खेथिखौबो न'आव गाव खालामखायोमोन आरो फारसेखौ जों एम्फौखौबो लाखायो। ओमफ्राय दा ग्रुपखौ जोङो लोगो नांनानै जोंखौ दा ग्रामि बिकास मन्चआबो जोंखौ आखायाव लादों आरो फारसेखै HDFC बेंकआबो नायनो जेनेबा ट्रेनिं होबाय थादों आरो दा। जों बिनि ट्रेनिंखौ लानानै दा सबाय बिदान, फारसेखै सिबिं, थास' बायदिसिना दा आरो आलु बिदान माबा माबि फैबावगोन होनदों, जों आखा खालामदों आरो दा बेखिनियानो। जोङो दा सबाय सिबिं फोनाया 5 बिगा, बिनिफ्राय आरो थास' गायनाया 1.5 बिगा, ओमफ्राय बाखि दा जोङो एम्फौ दं आरो एम्फौ लाबाय दङ। जों एम्फौखौ जोङो बोसोराव ओरैनो जों 6 बार खरि लायो। ओमफ्राय लोगो जोङो 3, 4 लोगो नांना लायो। खनसे फानगासेयाव जोङो मालाबा 18,000, मालाबा 20,000, मालाबा 15,000, खुनु गेरेन्टि गैया आरो। माने बबेबा समाव गरम, बबेबा समाव थान्दाबो जायो बोथोरा, ओंखायनो जों बबेबा समखौ लानानै जों खमबो लायो, बबेबा समखौ आरो जोङो सुबिदा नायनानै बुरजाबो लायो। फिनानै जोङो दा जिथु दा जों सोलिबोबाय दङ, जों एसे बेफोरबायदि एम्फौ फिनानैनो जों एसे सुबिदा मोनबोदों। गथ'फोराबो जोंहा फरायनाय दङ, न'खरसेयाव 2 फराय, जों बेफोरखौ खरस फिनानैनो खस्थ' खालामनानै जों गथ'फोरखौ नायबोबाय थादों आरो बेखिनियानो। औ मोननायालाय मोनदोंमोन, न' गंसे मोनदोंमोन सिगांनो, खिन्थु दा जों जेबो मोनथ'वाखै आरो गोबाव जाबाय। जों 2018निफ्रायनो स्टार्टिं खालामदोंमोन नालाय, खिन्थु गासिबो मोनजोबाखै। ग्रुपआव थानायखिनिया जोङो 2 मोनदों, ओमफ्राय बाखिया मोनथ'वाखै। दा आरो जोङो आखा खालामबावो आरो जोङो एसेबां जों खस्थ' खालामबोबाय, आरोबाव जोंखौ नायबावथों, सरकारनिफ्राय माबा मोनसे जोङो अनसुंथाइ मोनबावथों, जोंनि गथ'फोराबो फिसाफोराबो फरायनाया जाहाथे देरलांथों, जों खरस पाति एसे दिहुननो हाथों, जों आखा खालामो आरो। दा माखासे लोगोफोराबो जोंखौ नुनानै एम्फौ फिथों बा खेथि खालामथों, फिसाफोरखौ गावसोरबो एसे गियान फोरोंनो हाथों, बेफोरबायदि जों बयखौबो आखा खालामो आरो। আছে আমি এতিয়া ফুলো পালন কৰি আছে, বাকী আৰু আমি খেতিও কৰে, মাত্ৰ ফুলো মাত্ৰ নুপুহে। পিছত আৰু আমি এতিয়া দৰ্শন গ্ৰুপ আছে, মাইনাৱস্ৰী গ্ৰুপ কয় আমি এইটোৰ গ্ৰুপৰ নাম। এতিয়াতো আমি ফুলো পোহা 2018 পৰাই কৰি আছোঁ, 5 বছৰ হ'ল। এতিয়া আৰু খেতি কৰা এতিয়াৰ পৰাই নতুন আৰম্ভ হৈছে আৰু ছাৰ। এতিয়াতো মাটি এতিয়া পেলোৱাটো 5 বিঘা আৰু কুচু ৰোৱা 1.5 বিঘা এতিয়া আমি কৰি আছোঁ ছাৰ। এতিয়া অলপ আগবাঢ়ি যাই আছোঁ ছাৰ। আমিতো এতিয়া মাহত কেতিয়াবা 1 মাহত 20,000কে পাওঁ, কেতিয়াবা আৰু বছৰত 6 বাৰ পোহা হয় না, কেতিয়াবা মাহত আৰু ইমান ভালকৈ নহয়, ঠাণ্ডাও হয় কেতিয়াবা মাহত, ঠাণ্ডাৰ আৰু ইমান নাপায় ছাৰ। 1,20,000 মান এনেহেন পাইছোঁ আৰু কৰি। এতিয়া আমিতো বহুত আশা কৰিছোঁ, এতিয়া কিমান পাম। এতিয়াহে নতুন বনাইছোঁ, এতিয়া বেচাই নাই, হোৱাই নাই এতিয়া।
এতিয়াতো পোৱা নাই আমি এতিয়া এইটো বিধানটো মানে এই গ্ৰাম্য বিকাশ মঞ্চ HDFC বেংকৰ পৰাই আমাক এতিয়া হেৰি কৰিছে মানে আমাক চাইছে মানে আমাক ট্ৰেইনিং দিছে সেইবিলাক খেলাব দিছে কিন্তু আমি এতিয়াহে নতুন টাউন পৰাই আমাক এই বিধান পালোঁ আৰু এতিয়াতো কিবা আহিব বুলি কৈছে আমি এতিয়া আশা কৰিছোঁ আৰু আমিতো এতিয়া চৰকাৰৰ পৰা বহুত আশা কৰিছোঁ যেনিবা এইখিনি কাম কৰি পেলাই আমি আগুৱাব পাৰোঁ অলপমান আৰু সুবিধা পাওঁ সেইটো আশা কৰিছোঁ আৰু আমি মাইনৱশ্ৰী গ্ৰুপ আমি এতিয়া আশা কৰিলোঁ আৰু চৰকাৰৰ পৰা কিবা আমাক হেৰি দিব বুলি আমি আশা কৰি আছোঁ আৰু এতিয়া অন্যজনকো আমি এতিয়া আমাৰ দৰে কাম কৰক বা আমাৰ দৰে এতিয়া যেনেহেন আমি গ্ৰুপ পাতি পেলাই খেতি কৰিছোঁ তাহোনো এনেকৈ আমাৰ নিচিনা কৰক আমিতো আশা কৰিছোঁ আৰু क'क्राझार नोगोर मावसानि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार नोगोर मावसानि आफादाव प्रपार्टी एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो